उदैफ्रा बहुत थान्दा जायो आरो नारें बिदै लोंबा ओंखायनो हानायमानि नारें बिदै गावनो न'नि थानायखिनिखौ फिथाइ सामथाइ थानायखिनिखौ बेखौ सेबनानै लोंबा बहुत थान्दा जायो आरो देहायाबो मोजां जायो लोगोफोर। एबार सिनि हानसिगोन आङो नै सिनि बेखौ लगायसिगोन दै होनानै सिनि होनोसै आङो नै बेयाव होनोसै आङो होबाय आङो एबार लगायसिगोन सेबखांबाय आङो नै आं गिलास गिदिराव लाबाय लोंहैनोसै ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो हाब लखबजोब्बाय गोथावना गोखै गोथावना अभी मजा आएगा ना भिड़ो लैसो हाब बिगुलायबावोलै सेरबाव खाबाव मोनसे दङ माथो नांगौ हा नांगौ ला नांगौआ मोनखांबाय नारें बिदैखौ लोंदो नोंहाबो जोंहा लोंखांबाय
रागा जोंदों बियो बेनो थोरसि सुनो नागिरबाय बियो एक बार दिला दे नै दैखौबो थिखोनानै लाखै हिनजाव थिखोनो हायो मोननानैबो ओरैनो उदां उदां थायो नारें बिदै लोंखांबाय जोंहा लोगोफोर हाथाया खैजोबबाय उदैयाबो बहुद थान्दा जायो बेखौ लोंबा ओंखायनो सेबनानै लोंबाय जोङो मा जागोन मा मागोन मोनथारो गरमाव खालाव खासाव मोनो लोगोफोर ओंखायनो नारें बिदै सेबनानै लोंबाय उदैयाबो साफा जायो आरो देहानि थाखायबो मोजां जायो लोगोफोर नोंसोरबो हायोबा नारें बिदै सेबनानै लों दङबा